खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बर हरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोफोर दिनै जों मानसि गोमानायनि खोथा रायलायगोन लोगोफोर मानसि गोमानायानो जाहैबाय लोगोफोर ट्रेननिफ्राय बारजुमनानै ओंखारनानै खारलांनाय लोगोफोर दा बेनि सोमोन्दै जों सावरायगोन अके लोगोफोर जायबा मानसिया गोमादों बे मानसिनि मुङानो जाहैबाय नमल बसुमतारी आरो बे नमल बसुमतारीनि बिसिनि मुङानो जाहैबाय परमिला बसुमतारी आरो बे नमल बसुमतारीया साब्रै फिसा हिन्जाव दं लोगोफोर आरो लोगोसे बिथांमोननि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्ट लोगोसे बिथांमोननि पुलिस स्टेशना जाहैबाय बालिसां लोगोसे बिथांमोननि गामिनि मुङानो जाहैबाय 2 नाम्बार गोजोनजुलि लोगोफोर बे जाबाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 2 नाम्बार गोजोनजुलि लोगोफोर 25 अक्ट'बर खालिनो गोमादों बे मानसिया जाहैबाय नमल बसुमतारी गोमादों माने माबायदि जादों माबायदि जायाखै गासिबो खोथाखौनो आं नोंथांमोननो फोरमायगासिनो दं नमल बसुमतारीनिया 2 फिसाजो आरो 2 फिसाला दं आरो लोगोसे गावनि असे बिसिबो दंमोन दा बे नमल बसुमतारीया गोमानानै दं लोगोफोर बे नमल बसुमतारीखौ मोननांगौआ जोबोर गोनांथि लोगोफोर खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला बे नमल बसुमतारीजों लोगोसे 8 जन गासै 8 जन मानसिफोर बिसोरो सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय खामानि मावनो थांदोंमोन बेंगालरसिम नाथाय ट्रेनावनो बिसोरो 2 मानसिया फाग्ला जादोंमोन नमल बसुमतारीनि गिबिसिन सासे मानसिया फाग्ला जादोंमोन बे फाग्ला जानायखौ हमथानो हादोंमोन बिसोरनि लोगोफोरा गासै 8 जन मानसिफोर दंमोन बे 8 जन मानसिफोरनि गेजेराव बे जायबा गिबियाव फाग्ला जाग्रोदोंमोन बे फाग्ला जाग्रोनायखौ हमथानानै दबथायनो हाबाय नाथाय नेक्स्ट बाराव जेब्ला नमल बसुमतारीया फाग्ला जायो अब्ला बेखौ रावबो हमथानो हायासै जेब्ला बेंगालर मोननि सिगां मोनसे जुवालापाटना होननाय मोनसे स्टेशन मोनो बे स्टेशनाव नमल बसुमतारीया फाग्ला जानानै ट्रेननिफ्राय बारजुमनानै खारलाङो लोगोफोर ट्रेननिफ्राय बारजुमनानै खारलाङो बेनिफ्राय जेबो खौरांबो मोनाखै हमथानोबो हायासै गासै 8 जन मानसिजोंबाबो बे नमल बसुमतारीखौ हमथानो हायासै लोगोफोर बे नमल बसुमतारीया 25 अक्ट'बर खालिनो गोमादोंमोन दिनै 30 अक्ट'बर जाबाय लोगोफोर गासै सानबा जालांबाय लोगोफोर दा बे नमल बसुमतारीया मोनजादोंना मोनलाखै बा थैखोना थांखो बेखौ साननानै नमल बसुमतारीनि बिसि जायबा परमिला बसुमतारी लोगोसे बिथांनि गथ' गथायफोरा गोबां दुखु लोगोफोर दा नोंथांमोना बे नमल बसुमतारीखौ सोरबाफोर नुदोंब्ला थाबैनो खौरां हरदो लोगोफोर गासै बिसोर गासिबो लोंग्राखामोन लोगोफोर ट्रेनाव गासै 8 जन मानसिफोर थांदोंमोन बिसोर गासिबो लोंग्रा गोजाखामोन सानफ्रामबो लोङोमोननो ओमफ्राय बे ट्रेनावथ' सानब्रै सानबा लायोना मोननोआखैमोन खोमा बेनि थाखायबो जादों जानो हागौ फाग्ला खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला बे नमल बसुमतारी लोगोसे जायबा फाग्ला जादों बिसोर फुजा खालामनानै फैखाजोबदोंमोन गासिबो गामिनिफ्राय फुजा खालामनानै ओंखारबोदोंमोन दा बेखौबो हमदों साननानै बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा सन्देह जादों लोगोफोर जायखिया बिसोर ट्रेनाव थांबाय थानायावनो फाग्ला जानानै बे नमल बसुमतारीया जुवालापाटना होननाय जायगायाव ओंखारनानै खारलांबाय लोगोफोर नैबे नुबाय थानायानो जाहैबाय नमल बसुमतारी लोगोफोर नोंथांमोना मोजाङै नायनानै ला लोगोफोर नोंथांमोना बेंगालराव दंबाथाय जों मानो बे बायहेरायाव खामानि मावनो फैनांगौ जाखो लोगोफोर आरो जोंनि बे माखासे लाइमोन सेंग्राफ्रा बिटिसिखौ गारनानै बा आसामखौ गारनानै गुबुनाव मानो खामानि मावनो थांनांगौ जाखो लोगोसे आंखौबो साननानै नायदो आंबो बिटिसिनि जानानै बिटिसिआव जेबो खामानि मोनाखै आं बायहेरायावसो खामानि मावनांगौ जाबाय बे गासिबो जोंनि दैदेनगिरिफोरनि भुल जोंनि दैदेनगिरिफोरा जेबो बिसार लाया बेफोरखौ गावसोरनि आदारखौल' मिथिगौ गावसोरनि उदैखौल' मिथिगौ बिसोरो जेबो मिथिया बिसोरो आसरित लोगोफोर आं ओरैबायदि रागा जोङो नाथाय आं बेफोरखौ भिडिअ'आव बुंनो गोसो जाया आं गोसोजों साननानै थायो नाथाय आं बेफोरखौ फोरमायस'नो गोसो जाया नैबे जाबाय रिजय दैमारि बिसोरो मोनसे ट्रेनिं सेन्टार खुलिदों लोगोफोर दरखं स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं सेन्टार लोगोफोर बे जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नावकाटा एरियायाव दा नोंथांमोना दरखं स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं सेन्टारनि बागै मिथिनो लुगैदोंब्ला डिसक्रिपसनाव मोनसे भिडिअनि लिंक दं बे लिंकखौ थुनानै नोंथांमोना नायब्लानो जाबाय स' गाइस दिनै भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखै डिसलाइक खालामदो गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव